मोनसे गेदेर फोसावथाय फिन आरोबाव भारतनि उदखारि हानजाया काश्मीराव भारत हादरनि रौनिया हानजाखौ गाग्लोबो। पाकिस्ताननि रौनिया हानजाया उदखारिफोरनो फोरोंथाय होयो आरो भारतआव दैथायहरो। पाकिस्ताननि गिख्रंथाव आखुआ फिन खेबसेबाव सोराङाव फैदों। पाकिस्ताननि रौनिया हानजाया उदखारिफोरनो फोरोंथाय होयो आरो फोरोंथाय होखांनायनि उनाव उदखारिफोरखौ सिरि सिरि भारतआव दैथायहरदों। पाकिस्ताननि रौनिया उदखारिया जेब्लाबो भारत हादरखौ गाग्लोबनो नाजाबाय थानायखौ जों जेब्लाबो नुनो मोनबाय थायो। फिन आरोबाव पाकिस्ताननि उदखारि हानजाया भारतनि रैखाथि हानजाखौ गाग्लोबनो नाजागासिनो। पाकिस्ताननि उदखारिफोरा काश्मीराव हाबफैनानै भारतनि रौनिया हानजाखौ गाग्लोबनो नाजागासिनो दङ। पाकिस्ताननि उदखारिफोरा काश्मीरखौ दिदोमथि गैयै खालामनो नाजागासिनो दङ। भारतनि रौनिया हानजाया उदखारिफोरखौ सासेनि उनाव सासे फोजोबनायनि उनाव पाकिस्ताना खामगासिनो दङ। पाकिस्ताना गुबुन हादरनि उदखारिफोरखौबो फोरोंथाय होयो आरो बिसोरखौबो काश्मीर हायेनाव दैथायहरो भारत हादरनि रौनियाफोरखौ गाग्लोबनो थाखाय। उदखारिफोरा भारतारि रौनियाफोरनि सायाव गाग्लोबनायनि प्लेनिं खालामनानै हाजो गेजेराव बादा लुना थादोंमोन। पाकिस्ताननि गिख्रंथाव खौराङा हायुङारि बिजोङाव गोसारबाय। पाकिस्ताना उदखारिफोरखौ हेफाजाब होगासिनो दङ आरो भारतारि रौनियाफोरा सानफ्रोमबो उदखारिफोरखौ फिन्नाय होगासिनो दङ। पाकिस्ताननि गिख्रंथाव आखुआ फिन खेबसेबाव सोराङाव फैदों। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव